फुंबिलिनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो गासै बिमाफोरनिसिम आंनि खुलुमनाय, आंनि अननाय, आंनि खुदुमनाय बावहरबाय। दिनै मादार्स डे एबा बिमाफोरनि सान। आंहा फोथायनाय दं, गासै बिमाफोरनि मेगनाव सुखुनि मोदै, मानोना दिनैनि साना स्पेसियेल सान बिमाफोरनि। गासै बिसाफोरा गावनि बिमाफोरखौ सोरबाया गिर्जायाव, सोरबाया मन्दिराव, सोरबाया मस्जिदाव सुबिदा बायदियै मोनसे बिबार गिफ्ट होनानै खुलुमदों। गावनि मोजां मोननायखौ, गावनि बिमाखौ अननायखौ दिनैनि सानाव दिन्थिदों। दिनैनि साना स्पेसियेल डे, बिमाफोरनि सानखाय दिनै बिसाफोरा गोसोखांदों बिमाया गावखौ बेसेबां खस्थ' खांबोदों, बिमाया गावखौ बेसेबां खस्थ' जोनोम होदों। बे सानखौ गोसोखांनानैहाय जों बिसाफ्रा समाव बिमानि गोरोन्थि अगेन मावनाय खामानिफोरखौ गोसोखांनानै दिनै बिमाफोरखौ अननाय दिन्थिदों। गावनि बिमाखौ बेसेबां अनो आरो बिमानि गावखौ बेसेबां खस्थ' खांबोदों, दिनै बेखौ गोसोखांनानै माबा मोनसे गिफ्ट होनानै बिमाफोरनि गोसोखौ खुसि खालामदों, बिमाफोरनि गोसोखौ रंजाहोदों। आं गोसोखांदों, बिमा गैजाया मावरिया बे गथ'फ्राबो, आं सानो बिसोरबो दिनैनि सानाव गावनि जोनोमगिरि बिमाखौ खुलुमगौमोन। दिनै सोरबाया आस'खान्दा बिमा गोमाजानाय आरो बेबायदिनो बिमा, सोरबाया बिमानि महरखौ नुयै बेबायदि गथ'फोर दङ। दिनै बे गथ'फ्राबो सानदोंमोन जानांगौ गावनि बिमाखौ दिनैनि साननि गेजेरजों मान होनो, सनमान होनो। नाथाय बेफोरो गासैबो खाफालनि रिफिनाय। नाथाय जों गासैबो बिमाजों हुफ्ले हुफ्ले थानो मोननाय जों बिसाफ्रा दिनै बेसेबां खाफालनि बाथ्रा, जों बेसेबां रंजाथावनि बाथ्रा। नाथाय जोङो मादार्स डे साननि गेजेरजों आङो रोमै रोमै बै समखौ, उन्दै समखौ गोसोखांदों, आंनि बिमाया आंखौ माबायदि फेदेरबोदोंमोन। गासैनि न'खरनि थासारिया एखे नङा। बे एसे आलो आलोयै आरो सोरबाया जोबोद खामानि हाजिरा मुजिरा मावनायजों खस्थ'जों, बेबायदिनो जोंनि बिमाफोरा जोबखांबोयो। आं गोसोखांदों, जोंनि न'खरनि बेकग्राउन्डआ जोबोर गाज्रिखाय जोंनि आइया आंखौ माबायदि खांबोदोंमोन। दिनै बे मादार्स डे साननि गेजेरजों आं गोसोखांदों। हयथ' फोथायनाय दं, नोंथांमोनाबो बयबो गोसोखांदों दि नोंथांनि बिमाया नोंखौ बेसेबां खस्थ' खांबोदोंमोन। दिनै मादार्स डे साननि गेजेरजों जाय बिसाफ्रा गावनि बिमाखौ अननायजों खुलुमबाय, मान होबाय, बे बिसाफोरनिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय गावनि बिमाखौ मान होनायनि थाखाय। आङो दिनैहाय बेखौल' बुंनो हास्थायबाय, गाबोन समफोराव जोंनि बिमाफ्रा जोंनो मोजां गियान, मोजां बोसोन होनानै जोंखौ फोरोंलांबावथों आरो जों बिसाफ्रा बिमानि बोसोनखौ लाग्रा मानिग्रा जाथोंसै। लोगोफोर, दिनैनि सुंद' भिडिअआ मादार्सनि थाखाय स्पेसियेल, बिमाफोरनि थाखाय आङो बेखौ खालामनाय जाबाय। जायफ्रा गावनि बिमाखौ मान होदों, खुलुमदों, बिसोर बे भिडिअखौ शेयार खालामनो होननानै आंहा फोथायनाय लाखिबाय। Thank you, गोजोन्थों।